गबरनाय जों माबायाव फैलायबाय किसान बाजाराव आइसक्रिम जानो फैदों। औ नै साफ्रा हाजोआ नुहुरखाबाय दा रायजोफ्रा। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो अननानै प्लिज। किसान बाजाराव फैदों, किसान बाजाराव माबा खामाराव फैदों, खामारनाव। औ नै साफ्रा हाजोआव थांनायसै जों दिनै दान्दिसे ओरै बेरायना फैनायसै, माल देखायदों मा सालाकाथि बासुगाव निउ बङाइगाव, सालाकाथि बासुगाव दांतला बङाइगाव, थांलाय फैलाय खालामो आङो सा किसान बाजाराव। सालाकाथि बासुगाव दांतला साफाखाथा। नायदो लामाया माबायदि बेबस्था दङ दिनै नुबाय नै फ्लाइअभार जागासिनो नैबेजों, नोंथांमोना नायनो हागोन। जायफ्रा गोसो गुदुं अननानै शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आंबो उनाव नोंसोरखौ सापर्ट खालामनो हायो। जों दा किसान बाजार मोनफैबाय नै, बेयो जाहैबाय दलां। ओरै फैबाय नैबे। जायहा गोसो गुदुं अननानै साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम आंनि चेनेलखौ। बेखौ देग्रा अफाय मोनगोनलै, बेखौ देग्रा।